हेलौ माब्रै दङ नोङो माब्ला फैगोन नोङो बेरायनो लुबैनाया हामथारला आङो जा एसे मोनो बेखौनो लानानै फैदो देनां थांफिनबानो जाबायना खामानियाव थांसै होनबा दे थांदो आंबो लोगोनाव बेरायहैनोसै औ दे नोंनो ड्रेस लाबोदां एसे खस्थ' खामायनानै लुनाय मिस्ट्रियाव जानोब्लासो लुखानाय माखो न'खौलाय गोरा जागोन ना जायाखै जाखो इसिमोरखौसो खमखोना माखो खनसे सौनायाव गुरुबाथाय इसिमोरा मोजां नङालै बियो खनसे सौनाय नायदां माथो गोगोम गोरालाय थिगैनो लुदों मिस्ट्रिफ्रा न'आ मोजां लुदोंलै मिस्ट्रिफ्रा नङाबा खनसे सौनायाव थाल्ला थुल्ला गागौमोन बियो आं दै लायनि बिफा बावनो जिरायथ' दे लाबो गुसु सेरनानै कम्पानियाव थाङाबा बे न'खौ लुनो हागौमोन आं हरथामल' थादों हिनजावजों हरथामनि उनाव ब्लड बैसो गोरलैयाव हिनजाव लानानै खस्थ' मोनबायलां कम्पानियाव थांनानै बेबायदि न' लुवाबा मा जागौमोनला जा थाइसे मोनबोदों बेजोंनो बिजनेस मावलाबायनोसैलां दाउ फायखारिफोर मावलाबायाबा माथो उफायबाव आये हरथामावनो गालांजानाय सोमलेले जालायलांबाय हिनजावा आंखौ गोसोखांबाय बायनो सोमलेले सोमथाबलांजोबबाय एबारसो मोजां फुंखांसिगोनलै बियो आसोला बेदलायाथ' फैसा थाइसेबो लाबोनो हायाखै बिदानो बिमानो मा होनना खोन्थाहैबावगोन बियो सावस्रि बावस्रिल' खामानि मावनो थांबाय खामानि मावा दामानि मावा जिरायल' थाहैबाय थायो बे न' गंसेखौ माला लुखांबावनांगौ जाखो मेम्बारफ्राबो मा खालामो थाब लुलाबायनानै होबानो जायो गावसोरनो स्रां जायो लोंदो ज'नो मेम्बारफोर गोजा पार्टि जालायदो जोंखौ दोनबासोमोन बियो मेम्बारफोराव जे बे न' हाबाय फंबाय लानांगौ ना आं लानांगौ जों दंसै आयै आदा सफैबायलै सफैबाय आफा सफैबाय आयै न' बेगा मा लाबोखो बेसेबां खामायना लाबोखो खामायाखैसो होनदों नोङो गोगोम खामायबायमोनथ' आङो बेगाव सोलायनानै लाबोदोंमोन आङो ट्रेनाव उन्दुनो ओंखारनानैनो खेल लायासैनो आङो खावनानै लांबाय सिखावफ्रा आइनोबो जि मोजां दख'ना बायदोंमोन आं बेंगालर तामिलनाडुआवहाय सेस बेबो दा खावनानै लांजाजोब्बाय बे बेंगालर तामिलनाडुआवल' दख'ना फानबाबायनांगौ जाखो थाखायो ट्रेनाव आंबा गोदो सिख्लायाव रङियाव आलासि जाहैनो थांबा आंनि खाथियावनो देग देग खावथारदों
बेयावसो नुखाथारदोंहाय आं दालाय माथो आइयासो मोनथिलायबावगौ नोंसो मोनथिलायबावो आरो दे आथिं आखाइ सुहैदो आं बेग दोनहैग्रोनोसै हा बिदि न' मोनो होनना मोनथिब्ला आं कम्पानियाव थाङामोनथ' आरामसे न'आ हाबाथाय जै नदालि न'आ हाबाथाय ओइ बासिनो हेलिकप्टारनि साबसिन गाखोग्रा लाबोनोसै आं नै फाग्लाया फैसाखौ खामायनानै लाबोमारदोंदां लायथोंसैलै आंहा सम सम गाखोनो मोनबानो जाबाय हेलिकप्टारनिफ्राय साबसिन नामा लायथारनांसिगोन नङाबा जाला हेलिकप्टारनि साबसिन गाखोग्राखौनो लायदो फंबाय बाजाराव मैगं थाइगं लायनायाव आंबो गाखोनो मोनबानो जायो ओइस गावनिबो गाखोग्रा बुस्थु नुवाखै बे हिन्जाव लायनो नागिरनायखौनो आयै ओइ गामसा लाबो दुगैनोसै आं ओइ आदा बहा थांनो नागिरखो नै फंबाय दाखालि रुवा लायदोंमोन आं बन सिननो बेखौनो हैनो आं नोंलाय अबाव थांनो आदा बे नोंसिनि आसलखौनो लोगो हमहैनां एसे दाख्लैबो मोजां गाज्रि रायलायस्लाबनो मोनासै ना बेखौनो एसे रायलायहैनोसै आं ओमफ्राय बोरैबासो जादों जोंनि आसोला ट्रेनाव फैसा खावजालायनाय आसोला न'आव थगायहैमा दोङोनलै बहा फैसा खावजायाब्रा आदा मानसियानो खामानि थोबसेबो मावा माबा जौ लोंनो सिगारेट सोबनो बिनि हाजिरा मोनबाथाय दलद थायो बिदिजों फैसा सफैयो न'आव बिदि थाखा फैसा खामायनो हायै मानसियासो थगायोलै आदा जोंखौ नुवाखै हिनजाव लानानै सानथामल' थादों न'आव ओमफ्राय कम्पानियाव थांदां दा नुवाखै नों जोंखौ माबायदि कमप्लिट जाजोब्बाय न'आबो बेबायदि अलसिया मानसियासो थाखा फैसा लाबोनो हायालै आदा बेफोरबायदि मानसिजों थाफानो बायो आं हजोंबो रायबाय थायोमोन आं खामानिखौ मावदोलै होननानै मावा आंखौसो बुंलायबावो थोद नों मा मिथिगौब्रा होद आदा खोन्थाफ्लांजोबगारबायसैलै आहा थांदो दे फंबाय दे आयु कम्पानियावनो एथ' गोबाव थाहैबाय आंथ' मोननाय नंला खोमासो नंबायमोन आं कम्पानियाव थांनानै फैसा बुरजा बुथुमखानानै देनां बोरायबा बुरिब्लाबो गोदान पिकनिक स्पट ओंखारोब्ला बेरायहैनांगौना हरै सरलपारा भुटान दार्जिलिं बेरायहैनांगौ कार सेकेन्ड हेन्ड बायनानै लानोसै ओमफ्राय बेरायबाय थानोसै आंथ' देनां हाबा जाखांबाबो फिसा फिसौ मोनखांबाबो बेरायनायखौ गारथाराहाय नों बेरायनो लांबाय थाखानांगोन बिदि बेरायहैनो मोनाबाथाय गोसोखौनो सान्थि मोनखाथारा आरो दानि जुगाव बयबो बेरायखायो जोंहाबो बेरायबाय थागोन दे फैसाफोर थोस्लाबाबा नोंहा कम्पानियाव मावहैफिनदोलाय आहा मालाय गियान गैया फैसा जोबोला कम्पानियाव ब्लड थांसैलाय जेब्ला फैसा जायो होनब्ला फैनोसैलाय बेरायनोसैलाय आरोखि साख्रि मावग्राफोरखौ बालायलांबावोसो आङो बिसि फिसाफोरखौ बेरायहोनोनो समखौनो मोना बिस्रा बिदिनो बिजनेस मावग्राफोरखौसो मोजां मोनो आङो ओमफ्राय कम्पानियाव एफा बुरजा थाखा खामायहैनानैबो आंनो दख'ना गांसेबो होला जेबो जाग्राबो लाबोफायाखै नै आं नोंनो खोन्थानोसो बावदोंथ' आंना फैसाया ट्रेनावहाय खावजादों माबा आं बेंगालर आन्ध्रानिफ्राय आङो दख'ना बायनानै लाबोखादोंमोनथ' आइनोबो लाबोदोंमोन नोंनोबो गांनै लाबोदोंमोनथ' हनै उन्दुलांसनायावनो खावना लांजाजोब्बाय आयै मारै बिदि खावजालायनाय जाखो ओमफ्राय मानोथो एथ' थाल गैयै उन्दुनांगौ नोंहा आंजों फन रायज्लायै मेगन राहोनानै फैबानो जायो बेबा सोर लांखो बिसास खालाममारबायलै थगायनायखौ हमनो हामारालै बेंगालर तामिलनाडुनिफ्राय लाबोनाय खमसे मोजां जागौमोन बियो एफा गोजाननिफ्राय लाबोनाय गानथारगौमोनहां थौ होमब्लाबो गामिनि दखानावनो साहा चावमिन जाहैनोसै थौ दखानदार आंनि गार्लफ्रेन्डआ मा जायो सोंनानै होफैदो साहाजों बेस पक'राजोंखौनो लाबोदो नोंहालाय मा जायो नों जा बिहरदों बेखौनो जानोसै ओमफ्राय 15 आगस्टआव बाथौ रिजर्टआव सुइमिं पुल अपेनिं खालामदोंमोन ना बेवहाय खनसेबो बेरायनो लांला आंखौ लांगोन दे सुनिबार रबिबार फैबा थांसै साहाबो लाबोदो नोंहालाय जाला
साहाबो लोंदो औ नोंबो लोंदो बाबुआलाय अफाय थांदों नै न' सिङावनो दङ हेलिकप्टारनिफ्राय साबसिन लाबोनो होननाया हिनजावसो लाबोना फैबाय नंगौना नङा बेबा बाबु बाहेरायाव ओंखारबोलाय माबे आयै माथो सोरबा आलासि लाबोदों होनलाय ओइ हिनजाव गोदान जानो फैनाय ओजों फैलाय मा जाखो नों खुनजो जागोना बेनो खुलुमहैदो थां आंसो लायनो होनदोंमोन देरसिन हिसाबै न' हाबा उन्दैफोरासो सिगां आंसो लायनो होनदोंमोन न' हाबला दे नोंहा गोसोथोनाय गैया नालाय बेहा गोसोथोनाय दङ नालाय बेहा लायग्रोबाय मावनो दांनो हारसिंसो जाखायोमोन जायखिया सासे लाबोबाय जाबाय अबेनि होनदों जारौआ आं कुसुगावनि मादै ए बे मनायाव मेवाइ लाबोदों सानैजों हायैनोसै थौ औ न' हायफादो दालाय हिनजाव गोदान जाखाबाय आहा आराम बिसिनाव उन्दुनानै गेम गेलेसै ओइ आदा बहा थाङा नै बेयाव थांदोंमोन आं गामियाव बेरायहैलाबायदोंमोन आं माथो नोंसिना आसला हिनजाव लाबोबाय होनलाय नंमारगौ सिगां आंसो लाबोग्रो नागिरदोंमोन हनै फंबायासो लाबोग्रोबाय हिनजाव लानानै मा मावना जानो सानखोरा बेलाय सेंग्रायावबो जेबो मावना लानो रोङासै बियो कम्पानियावबो थांबाय बेवबो फैसा थाइसे लाबोनो हायाखिसै दा हिनजाव लानानै मा मावना जानो सानखो बियो लाबोबायलै माथो खालामबावनो गाव खामायनानै जाहोथोंसै थाथ' दे आदा होमबालाय जालायनोसैलाय जोंहासो हाबा हुखाफ्राव मावनांगौ दांनांगौ जानांगौ बायदिसिना बानला लानानै हरदोलाय थाखा फैसा गैयिफ्राव खामायनो दामायनो हायैफ्राव गोदाव सोराव हिनजाव लाना फैलायबाय दालि संनांगौ बेदर एवनांगौ लाब्रा संनांगौ आरो आंहाथ' लोगो हिसाबै एसे बांसिन बानांसिगोनलाय नङाबा दुखु मोनलायगोन बियो जारलालै थोस थांसैलां